কলকাতার কলকাতা বাজারে কি পাওয়া যায় দেখি मा मोनो नायनाय दिनै कलकाता बाजाराव हाबनायदों गाखो गोजौआव मा दं नायद' मा मोनो कलकाता बाजाराव हाबनाय नायदों नै जोंहा हा बेसेबां प्राइसखौ नायलाय नैबे 400 जन 399 आं हामगोन ना हामाबालाय हामगोनदां आंबो हामगोन आंनाबो बिदिनो ओमफ्राय कालाराल' आलदा आरोखि हामोहाय मानो हामा जाखो हामो मोजां नुगोन बेखौ ना खर'आव न' नैबे गोथां मोजां नुगोन ना खर'आव मोजां नुथ'गानो ना गिदिरथारलाय साइजआ डाबल एक्सेल नामा डाबल एक्सेल लाबायना आङो बैयावसो बायनांगौ बे नायफैबानो जायोमोन खाथिबाबो आखाइ गोलाव औ आखाइ गोलाव बेयो खालि सिलन दां ना औ सिलन दां बाहाय गोजौआवबो मोनगोन गोजौआव दङ थ' गोलोम बोथोराव गाननानै थाबायनांसिगोनहाय बेखौनो दाथ' बारा गोलोमबावनायसो नंला गोजां बोथोराव बेखौ फसायबाय नोङो लादो बे समायथारगोन नोंजों फसायबायमोन फसायनायालाय खिन्थु लाखांबाय नालाय लानो बाबाय आङो औ लानो बाबाय लाखांबायमोन नालाय लाहाय आंनि गांथाम थानांगौ बायखाबायमोन नालाय थानांगौ मा खालामसै मा गोसोआवहाय हरनाय थाखासुआनो नै बियो एसेल' खम गोदो सुथे सुब्रे गाननानै दिन थांबाय दाना मेरला ओंखारनायावसो गथ'फ्रा सासे सानै खांनानै गैला गुसु आराम जानो गोजां बोथोराव गोजांस्लिउ गोलोमस्लिउआव गानना Kata bazar sini langi buah na. Babu, kangsi. Sengra, sendal na. Kali kapur na. Ma. Mana? Magian ni. बहकी सभी जुबां है हम हैं हजारों में अब की कमी जरा है हर चीज खास है अब है जो है वो समा है तुम रह सकी तो रबा है अब है जो है वो समा है तुम रह सके ऐसी जीत अब चाहे जिंदगी ऐसी जीत अब चाहे जिंदगी है
सहनी हमें सजा है, हम हैं बाजारों के, सबकी नजर यहाँ है, हर चीज राज है। अब है जो है वो समा है, तुम रह सकी तो रबा है,